गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ बा मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय मा मोनसे नोंथांनि जिबनाव बा जोंनि जिबनाव लाब आरो मुलाम्फाखौ मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे आरो बे गोथार बाइबेलनि दुवारै नोंथांमोनजों बे मोनसे फिसा बाथ्रा बा बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो नोंथांमोनजों दिनै आङो शेयार खालामनो सानदों। थ' बेनो जाहैबाय, जों मानो आनजादाव गोग्लैयो? Why we fall temptation? बेखौनो दिनै नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, थारैनो बियो गोबांथार साननो गोनां। दिनै जों ख्रिस्टियान जिबनावहाय नोंथांमोना मिथिगौ ना, जोङो गोबांथार समावनो ना बायदि बायदि रोखोमनि समस्यायाव दिनै जोङो गोग्लैनो गोनां जायो। जोंनि बिमाफ्रा, जोंनि बिफाफ्रा, जोंनि ख्रिस्टियान सेंग्राफोर सिख्लाफोर, जेखि थाखोनि जेखि बैसोनि मानसि जाया मानो, बे संसाराव थांनानै थानायाव दिनै जोङो समस्यायाव भुगिनांनो गोनां जायो। दिनै जोङो माब्लाबा समस्यायाव दिनै जोङो गोग्लैनो सैनो गोनां दिनै जों जायो। थ' बेखौनो आङो कुइसन खालामदों नायगिरि साफ्रोमनिसिमबो, जों मानो समस्यायाव गोग्लैयो? जों मानो आनजादाव गोग्लैयो? आरो बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों? दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो गोथौ गुसुंथारब्लाबो गोथौयै फंनैसो खोथानि गेजेरजों सावरायनो सानदों। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौ ना, जों दिनै बुंनो थाङोब्ला गियानिबो, साननोबो दिनै जों रोंगौ आरो हायो। दिनै गुबुनफोरखौबो जों दिनै मदद खालामनो हायो, सहाय खालामनो हायो। सोरबा लामा आन्दायदोंब्ला नोंथारगौ सिदा लामाजों बिथांमोनखौ जों दिनै देखायहरनो, दिन्थिहरनोबो दिनै जों हायो ना। दिनै जोङो बेबायदि मानसि, अब्लाबो जों दिनै समस्यायाव गोग्लैयो, आनजादाव गोग्लैयो। थ' dear friends, why we fall into temptation? फै जों गोथौयै एसे दिनै जों साननानै नायनि आरो बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै मा बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबांथार समावनो जों दिनै समस्याखौ लानानै सोरबा एक बेक्तिफ्रा, मानसिफ्रा दिनै थैनो गोनां जादों, गाबनो गोनां जादों। मोनथिबायना, खारलाबो बारग'वाखै। जों दिनै बेबायदियाव गोग्लैदों जोंनि गोबांथार ख्रिस्टियानफ्रा। बेनिखायनो फै बे समाव जोङो फरायनानै नायनि जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों बेनि सायावहाय। थ' बेखौ आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो थाखाय आङो सानबाय आरो बे बाइबेल सिरिखौ डिजिटेल मबाइल एप बाइबेलनिफ्राय बे बाथ्राफोरखौ आं दिनै लानाय जादों। थ' आङो फरायनानै खोनासंहोनि मा बुंदों बेनि सायाव जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला। थ' बेखौ मोननो हागोन एफिसियारि 5 बालाबनि 15, 16, 17 सिरि। Ephesians chapter 5 verses 15, 16 and 17। बेयाव बेबायदि बुंदों 15 सिरियाव 15आव, बेनिखायनो नोंसोरो माब्रै थाबायो साबधान जादो, मुंबो मिथियै बादि थाबाया लाबानो गियानि मानसिफोर बादि थाबायदो। आसा खालामो नोंथांमोना खुब रोखायैनो बे बाइबेल सिरिखौ खोनाबाय। मा होननानै बुंदों? बेनिखायनो नोंसोरो माब्रै थाबायो साबधान जादो, मुंबो मिथियै बादि थाबाया लाबानो गियानि मानसिफोर बादि थाबायदो। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ,
बा जायफ्रा दायो समस्यायाव गोग्लैनानै दङ दिनै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंनो बेबायदि जोंखौ नलेज होदों जोंखौ बेबायदि रिक्वेस्ट खालामदों आरो जोंखौ बेबायदि हास्थायदों बुंदों मा होननानै बुंदों नोंसोरो माब्रै थाबायो होनदों जोंखौहाय ना नोंसोरो माब्रै थाबायो दिनै जोंखौ बुंदों नोंथांखौबो बुंदों मा होनना बुंबावदों साबधान जादो मानिफ्राय मिथिगौ ना जों जेखि खामानि मावा मानो जों माब्रै थाबायदों माब्रै मावदों जों दिनै साननानै नायनो गोनां जोंनि ख्रिस्टियानफ्रा दिनैनि बे मुगायाव मानोना बोथोरा इनायनो गाज्रि आरो मा होननानै बुंदों आरो जों दिनै साबधान दिनै जों जानो नांगौ जोंनि बेरायनायाव थांब्लाबो दिनै जोङो साख्रियाव अफिसफ्राव थांब्लाबो जेखि खामानियाव दिनै जों मावा मानो मोनफ्रोमबो बिथिं मोनफ्रोमबो एरियायावहाय जों दिनै साबधान जानो नांगौ जों माब्रै थाबायदों माब्रै मावदों मा खालामदों मिथिबायना आरो मा होननानै बुंदों मुंबो मिथियै बायदि थाबायालाबानो गियानि मानसिफोर बायदि थाबायदो दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों नोंथांखौबो दिनै खावलायदों मुंबो मिथियै मानसिफ्रा जेरैबायदि गोदाव सोराव जायो बेबायदि जायालाब्लानो गियानि मानसिफोर बायदि थाबायदो होननानै बुंदों जोंखौ जों जेखि मावा जों जेखि खालामा बा जों अफिसावनो थां बा जों स्कुल कलेजावनो थां बा जों जेखि खामानि नाहा मैहा हाग्रा बंग्रा थां बा जोंनि रायजो जानायानो जाथों बा जोंनि गिर्जायाव थांनायानो जाथों जोङो मा गियानि मानसिफोर बायदि दिनै जोङो जानो नांसिगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जों साबधान जानो नांसिगौ आरोखि अब्लासो बेफोरबादि जाब्लासो जों दिनै गोग्लैनांगौ बा गोग्लैनो गोनां आनजादनिफ्राय जों दिनै गावखौ दिनै जोङो बासायनो हागोन गावखौल' नङा गावनि न'खर गावनि मण्डलि गावनि बिदा फंबायफोरखौबो दिनै जोङो बासायनो हागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नायदो अब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला माबादि दिनै जोंखौहाय नलेज होदों मिथिबायना बिराद मोजां दिनै जों रायज्लायदों बे फोरबोनि गाहाम बाथ्राया आरो मा होननानै बुंबावदों 16 सिरियाव जेसे खाबु मोनो एसे नोंसोरो गाहामखौ मावदो मानोना बोथोरा गाज्रि 16 सिरियाव बुंबावबाय जेसे खाबु मोनो एसे मोजांखौ मावदो होनदों मानोना बोथोरा गाज्रि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों बयबो दिनै मिथिगौ ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबायफोरनि थाखाय बुंनो थाङोब्ला बोथोरा दिनै गाज्रि बेनिखायनो जों सम मोननायावनो जेसेबां जों सम मोनो जेरावखि थाङा मानो जों दिनै गाहामखौ दिनै जोङो मावनो नांगौ मानोना बोथोरा गाज्रि जुदि गाज्रिखौ जों जुदि मावफ्लांबायब्ला जोङो बेनिफ्राय साबधान दिनै जों जानो नांगौ नङाब्ला दिनै जोङो मा आनजादाव गोग्लैनो नांगोन आरो बे आनजादाव जुदि जोङो गोग्लैयोब्ला लाजिनांनो दिनै गोनां जों जागोन सैनांनोबो दिनै जों नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो बुंबावदों 17 सिरियाव साननो रोङैफोरबादि दाजा नाथाय फोरबोनि हास्थायनाय बादि मावदो होनदों बे समाव आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो खोनाबावबाय मा होननानै बुंबावदों साननो रोङैफोरबादि दाजा नाथाय फोरबोनि हास्थायनाय बादि मावदो बेबादि दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर साननो रोङैफोरबादि दाजा होननानै बुंथारदों नाथाय जोंनि गोबांथार बेबायदि सेंग्राफोर सिख्लाफोर बिमाफोर बिफाफोर बायदि बायदि जोंहा दिनै बिदा फंबाय दङ साननो गोरोंब्लाबो जों दिनै साननो रोङैफोरबादि दिनै जोङो जायो मावो बिदिनि थाखायनो जों दिनै खैफोदाव समस्यायाव निदानाव भुगिनांनो गोग्लैनो दिनै जों गोनां जायो बेनिखायनो आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनाव कुइसन बादि दोनबाय दि why we fall temptation जों मानो समस्यायाव गोग्लैयो जों मानो आनजादाव गोग्लैयो खारना मा जाहोना मा थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों मानो खैफोदाव गोग्लैयो खुब गाहामथारैनो बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो मिजिंथि हरदों थ' बेफोरबादि नङैनि थाखायनो बे गोथार बाइबेलनि रावा जोंनियाव गैयैनि थाखायनो
इसोरनि हास्थायनाय बायदि दिनै जों मावनो रोङैखायनो जों दिनै गियानि नङैखायनो ना दिनै जोङो मा समयसायाव जों दिनै गोग्लैनो गोनां जायो आरो बे समयसायाव दिनै जोङो गाबनो लाजिनांनो दिनै जों गोनां जायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आङो बेखौनो रिक्वेस्ट खालामदों खावलायो बे भिडिअनि गेजेरजों फै जोङो मा एकदमबारे जोङो जाम्बाफोर बादि गियान गैयैफोर बादि जों जायालाबानो जों माबोरै थाबायो बेखौ जोङो नायनि जोङो साबधान जानि मानो जों गियानिफोर बादि दिनै जोङो थाबायनि मानोना बोथोरा गाज्रि आरो जेसे खाबु मोनो जों एसे गाहामखौ मावनि आरो मा आं बेखौनो खावलायबावदों आरो जोङो साननो रोङैफोर बादि जेन' जोङो जाया जुदि जोङो साननो रोङैफोर बादि जायोब्ला खैफोदा जोंनियाव अरायबो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो दिनै आङो रिक्वेस्ट खालामदों आरो बेजों लोगोसे जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय दा बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 13 बालाबनि 20 सिरि Proverbs chapter 13 verse 20 बेयाव बेबायदि लिरदों गियानिजों लोगो जाफादो नोंबो गियानि जाफागोन नोङो मुर्खजों लोगो जाब्ला संहार जागोन मा होनदों मिथिबायना दिनै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बिराद गियानि बाथ्राफोरजों सुफुंजानाय आरो दिनै जोंखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जोंजों रायज्लायो जोंखौ बुजायो सोमजायो फोरबोनि गाहाम बाथ्राया बुंदों बेखौनो गियानिजों लोगो जाफादो नोंबो गियानि जाफागोन आन्थाय मा होननानै बुंदों आन्थाय नोङो मुर्खजों लोगो जाब्ला संहार जागोन मा नोंथाङा मुर्खजों लोगो जादों ना गियानिजों लोगो जादों जों मा मुर्खजों लोगो जादों ना गियानिजों लोगो जादों सिन्था खालामनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे भिडिअनि गेजेरजों गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय why we fall temptation जों मानो आनजादाव गोग्लैयो बेनि सोमोन्दै थ' इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों आंनि बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों गोजोन्थों खुलुमबाय